खुलुमबाय आंनि नामा अनला बर' गामि मरिपुर थाना सथेबारि आंनि गथ'आ गोमानानै दङ दा आङो नागिरनो नोंथांमोनखौ आं आर'जलाइ फोसावना हरबाय जे आंनि गथ'खौ जेन नुबा होरियो नोंथांमोना जेन खौरां हरो बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ आर'जलाइ हरनाय जाबाय आरो बियो मैया 2ता बाजियाव ओंखारलांदोंमोन ओंखारलांनानै बियो बिमाया फन खालामदों जों हाजिरा मावनाय मानसि ओमफ्राय बियो फन खालामनायाव पाठसालायाव दङ होनना बुंदों ओमफ्राय रङियायाव थांनो होनदों आरो रङियानिफ्राय लोगो खोथादों फुंनियाव भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायना लाबावबाय रायजो राजाफोर आं दिनै मोननै आपडेट लाना फैदों रायजो राजाफ्राथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय जानांगौ बा बुजिखाबाय जानांगौ दिनै जों गिबियावनो सावरायगोन 9 थाखोआव फरायनाय सासे गथ' हौवासा गथ' बिथाङा तामुलपुरनि होनना बुंदों बिथाङा रङिया नामायाव थांदोंमोन होनना बुंदों बेनिफ्राय बिथाङा दासिमबो गोमानानै दं अबाव थांदों जाहाथे न'खरनि सुबुंफ्रा दासिम नागिरबाय दं मैया होनना बुंदों ना मैयानि 2ता बाजियाव बिथाङा 9 थाखोआव फरायनाय सासे हौवासाया न'निफ्राय थांदों होनना बुंदों जाहाथे दासिम अबाव दं बेखौ न'खरनि मानसिफ्रा मिथिया बिथांमोना शेयार खालामना होनायलाय आंबो एसे शेयार खालामनो होननानै बेनि सायावनो भिडिअ खालामबाय आरो जुदि नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय गथ'खौ जुदि नुयो अब्ला नैबे स्क्रिनावनो फन नाम्बार दंखायो जाहाथे बिसोरनि फन नाम्बाराव जायनो नुयोना गथ'खौ हमनानै बिसोरनो जेनेबा फन खालामनानै फोरमायहरनो हागोन आंनि बुंनांगौआ बेसो जोंनि दानि जुगाव उन्दै गथ'फ्राना फंबाय बिनानावमोना मानो बेबायदि खालामोथाय एसेबां खस्थ' खालामनानै बिमा बिफाया खाङै बायै गेदेर गोलाव खालामनानै गथ'फोरखौ फरायहोनो सानो जि मिजिं लायो बिमा बिफाया जाहाथे बेफोर मिजिंफोरखौ गथ' गथाया मानि थाखाय मिजिंखौ फैमाल खालामनानै बा फेलें खालामनानै बेबायदि खालामोना रायजो राजाफोर गोबां दुखुनांथावना जायसो बिमा बिफा जागोन बेसो बुजिगोन मानो होनोब्ला बिसोरथ' दा उन्दै गथ'थ' बिसोरबो सानसे समाव जुदि बेबायदि बिमा बिफा जायोबा गावसोरबो बुजिगोन बेनि थाखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जोंनि उन्दै फंबाय बिनानावफोर जाहाथे नोंथांमोना बिमा बिफाया एसेबां खस्थ' खालामनानै नोंथांमोनखौ गेदेर गोलाव खालामदों फरायनो होदों जाहाथे मोजां फरायनांगौ बा बिमा बिफानि बोसोनफोरखौ मानिनांगौ जेसेबां हायो बिमा बिफाया खस्थ' खालामनानैब्लाबो गथ'खौ गेदेर गोलाव खालामनानै फरायहोनानै जाहाथे साख्रि बाख्रि मोनाबाबो माबा मोनसे मोजां राहा लामाखौ मोन्थों होननानै बिमा बिफाया अरायसम गथ'फोरनि थाखाय सानो नाथाय गथ' गथायफ्रा जोंनि दानि देरफुनाय उन्दै फंबाय बिनानावमोना बेफोरखौ बुजिया मानो होनोबा अकल बिसोरो गावसोरनि साननाय बायदि खालामो माब्लाबा समाव ना लोगोफोरजों अबेयावबा थाङो मटर साइकेलफ्राव थाङो लोङो जायो बेरायो बेनिफ्राय बिमा बिफाया फन खालामबा रिसिभ खालामा बिमा बिफाखौ खबर लाया बिमा बिफाया खबर लासेयावबो मा खालामो बिसोरो माने मबाइलखौ रिसिभ खालामा माब्लाबा समाव अभारद्राइभ फन खालामबाय थायोबा दानना हरो नङाबा सुइच अफ खालामना लायो बेबायदि खालामनो नाङा आरोना ना मा होनोना रायजो राजाफोर गोबां दुखु मोनदों आंबो बेबायदि क्लास 9आव फरायनाय गथ'आ गोमानानै दं होनना बुंदों जाहाथे बेखौथ' रायजो राजाफ्राथ' भिडिअनि गेजेरजों मिथिखाबाय गोबां मानसिफ्रा नुखाबाय जानांगौ दे नाथाय जायफ्रा नुवाखैना आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि दारै नायना लाबानो जाबाय आरो लोगोसेनो जोंहा मोनसे आपडेट दंबायो खनजिता बर' आरो थग्रोनना बिथांमोना दासिमबो एसेबो सुद्रायाखै बिथांमोना माने अकल मा सानोथाय गावसोरखौ माने अकल माने भिउस मोननो थाखाय ना मानि थाखायथाय बिथांमोना अकल माने एसेबाबो माने गाज्रि टाइपनि भिडिअ खालामखागोन जाहाथे बिथांमोननि भिडिअखौ नायग्रोना लानो ना बिनि उनाव सावरायगोन रायजो राजाफ्राथ' थग्रोन आरो खनजितानि मेथाइखौ बा मोसानाय एक्सनखौ नुनानै गासैबो बुजिखाबाय जानांगौना आदसा खनजिता आरो थग्रोन नोंथांमोना मा खालामनो सानदों मा अकल नोंथांमोना नोंसोरनिल' सानबाय नामा ससियेल मिडियाखौ नोंथांमोना दि अकल माने गाज्रि एसे गाज्रि टाइपनि भिडिअ बानायाबा बा सोरजोंबा
नांलायफ्लानानै ड्रामा खालामाबा बा माबा मोनसे गाज्रि भिडिअ आपल'ड होआबा नोंथांमोना मा मोजां भिडिअ आपल'ड होनो रोंला नामा कनजिता आरो थग्रोन नोंथांमोनखौ आं बुङो दै नोंसोरो एसे आंनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना एसे दानिफ्रायनो सोलायनो नाजा नोंथांमोनखौ जों गोबांबार वार्निं होबाय रायजोफ्रा गोबांबार बुंबाय नोंथांमोना दासिमबो अकल माने गाज्रि भिडिअ खालामनाय बा गाज्रि आखु देखायनानै मोसानाय बा गाज्रि सोलेरखौ देखाय मोसानाय नोंथांमोना मा बेबायदि नि बादै बेलेग मा मोजां भिडिअ लाबोनो हाला नामा नोंथांमोना कनजिता बर' आरो थग्रोन आं नोंखौबो बुङो नोंथाङा मिथिबाय हौवा मानसि जानानै नोंथाङा एसे बुजि मिथिबायना मा अकल मा बेबायदि बादि गाज्रि सोलेरजों माबानानै फेसन खालामनानै मोसानाय गाज्रि आखुथाय खालामनानै मोसानाय नोंथांमोना मा जेबो मोजां भिडिअ लाबोनो मा सम गैया नामा नोंथांमोननि बेबायदि जों गाज्रि सोलेर देखायनानै गाज्रि आखु देखायनानै मोसानायखौ नायनो बाबाय दै थग्रोन आरो कनजिता नोंथांखौ आं बुङो मिथिबाय नोंथांमोना गोबांबार जाबाय आरो आं फंसे खोथा बुंबावो बेनि गेजेरावनो नोंथांनि बिसि कनजिता बर'आ सिगाङावनो लंथं मदान जुग मोसानानै रायजो राजाफोरजों मिटिं खालामनानै सोरजोंबा सोबा जाबाय सोरजोंबा रायजाबाय सोरजोंबा फंसे फंनै आखाइ होजाबाय नोंथांमोना मा गन्थंआव दै हाबाखै नामा बे खर'आव जेबो गैला नामा नोंसोरनाव नोंसोरदि अकल बेबायदि अकल गाज्रि भिडिअ गाज्रि मेथाइ मोसानाय गाज्रि आखुथाय दिन्थिनाय बेबायदिल' नोंसोर मा सोलिबाय थागोन नामा नोंसोरो इयुननि गथ' गथायफोरखौ बा नोंसाबोथ' फिसाला सानै दं नोंथांनि फिसाला सानैया जुदि नोंसोरनि भिडिअखौ नायनानै मा बिसोर मा सानगोन कनजिता आरो थग्रोन लाजिनाय गैया नामा नोंसोरनाव गन्थंआव दै हाबाखै नामा साला अकल भिउसनि थाखायनो नोंसोर साला देखायनाङि भिडिअफोरखौबो देखायो बानायनाङि साला माबा भिडिअफोरखौबो बानायनानै माबायाव फेसबुकाव इउटुबाव आपल'ड होयो मा ससियेल मिडिया नोंफानिल' नामा थग्रोन आरो कनजिता नोंसोरखौ आं बुङो दै खिन्थु नोंसोरना बांद्रायबाय मिथिबायना बाद्रायबाय आंनि जुदि खाथियाव जानायमोनबा नोंसोरखौ कनजिता आरो थग्रोन नोंसोरखौ दालागै साला हाथाय साथाय सोखाजोबगौमोन आं सोबानानै मिथिबायना नोंसोर एसेबां गाज्रि साला अकल भिडिअ बानायो गाज्रि मेथाइजों मोसानाय गाज्रि आखुथाय देखायनानै मोसानाय ससियेल मिडियाखौ जोंबो नायो मिथिबायना थग्रोन आरो कनजिता माब्लाबा समाव जोङो न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बा फिसाजो फिसालाफोरजों थाफानानै माने जेबो माने ससियेल मिडियाखौनो नायनो हाला जाहैबाय नोंसिनि थाखाय मिथिबायना एसे ससियेल मिडिया नायबानो मा गाज्रिखौसो दा नुयो मोजांनिख्रुइथ' बांसिन गाज्रिसो खालामखायो दानि जुगाव गाज्रि भिडिअसो बानायखायो कनजिता आरो थग्रोन नोंथांमोनखौ आं बुंदों मिथिबाय नोंसोरो दासिमबो सुद्राय मोजां जानो नाजा जुदि नोंथांमोना जुदि बेबायदि गाज्रि भिडिअ बानायबाय थायोबा बा गाज्रि आखुथाय खालामनानै बेबायदि जुदि रिल्स भिडिअ बानायोबा बा फेसबुक इउटुबाव आपल'ड होयोब्ला नोंथांमोना जाहाथे सानना लाखा मिथिबाय नोंसोरो सानसे समाव ओरैबायदि गाब्रगोन कनजिता आरो थग्रोन आं थग्रोनखौ बुङो थग्रोन आदा नोंथाङा मिथिबायना नोंथाङा हौवा मानसि नोंथाङा एसे बुजिनांगौ नोंथाङा मा हिनजावा जेरै थाङो इदिनो थांफाबाय थागोन नामा हिनजाव नामा नोंनाव एसेबो साननाय गैया नामा थग्रोन बुजिदो थग्रोन नोंथांखौ आं बुङो मिथिबाय नोंसोर मालाबा ओरैबायदि गाज्रि फसिगोन मिथिबायना नोंसोर अकल भाइरेल ना माने भाइरेल बानायनानै माबायाबा भिडिअ बानायाबा बा भाइरेल खालामनानै फेसबुक इउटुबाव हगाराबा मा नोंथांमोना भिउस मोनला नामा ना मा जाखो नोंसोरखौ जों रायजोफ्रा मोजां मोनला दै नोंसोरखौ जों रायजोफ्रा नायनो हाला मिथिबायना थग्रोन आरो कनजिता ओरैबायदि रागा जोंबाय आंथ' नोंसोरखौ जुदि खाथियाव मोनबा ओरैबायदि सोबागौमोन आं हाथाय साथाय गागौमोन आं मिथिबायना नोंसोरखौ कनजिता आरो थग्रोन अब्ला रायजो राजाफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला आं जोबथारनायाव आरो फंनैसो बाथ्रा बुंबावगोन नोंथाङा जुदि दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसेनो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।